उदांस्रि नों जोंनि आंगो। समा दिनै थिनदों बयखौबो उदांनि थालिम होनो। मोदैया दिनै थाइनै मेगननिफ्राय एसे आनज्रायथ'दों। खोमसि दरसि बर'नि सिथ्लायाव गोजोननि सुदेम बारा बिलिर फैदों। जिउ लोरगियाव दिनै गंसे गंसे जों बैथा गैयै दिङा जावलिया। समा दिनै थिनदों बयखौबो उदांनि थालिम होनो। समनि दाख्रायथिया दिनै जोबोर गोख्रैयैनो खारथिंनो हमदों। नाथाय थानांगोन बि थासारियाव गोजोननि मोनसे हाथाइसालि। गांखं सिफायजानाय जोङो दाउ नंलिया। दा जोङो बिरबायनांगौ उदां जोमैनि सा सा। जेराव रावबो गिनांगौनि लामायानो थानो नांलिया। गुस्लायसुला बुहुमाव जों बयबो समजों लोगोसे खारफानांगोन, गुस्लायनांगोन। गुस्लायसुला बुहुमाव जों बयबो समजों लोगोसे खारफानांगोन, गुस्लायनांगोन। बिनोथ' जोंनि मोनथाय थार लामानि। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।